गिनानै हराव बायजोआव ओंखाराखैमोन एबा गिलुं गिलुंसो ओंखारदोंमोन। दिनै जों हरखौ दखल खालामगोन। जेब्ला हरा थौगोन, जेब्ला घड़ियाव हर गेजेर नांहां जागोन, अब्ला हरा जोंनि दखलाव जागोन। रैखाथिनि स्ल'गान हज्रिनानै जों आवगायलांगोन। स्राङाव मोखां नायै नायै आंगायबाय जों, आलासियाव रिफिलिया हाबिलानिका। दा जों खोमसियावसो ओंखारसिगोन, जायनि असिला लानानै नोंसोर खालामबोबाय जोंखौ गोबां मैहुर। जों गावनि आथिङाव गसंथागोन, लोरबांथिखौ जों फिस्रिगारबाय। जों गावनि आथिङाव गसंथागोन, लोरबांथिखौ जों फिस्रिगारबाय। लाजिनाय गिनाय गासिबो एंगारबाय। जोनो जोनो अरखिजों हाथियार दाबाय, नोंसोरनि गोदोनाखौनो थांखिनानै। सिखा फालथांगा लानानै बिमा काली बादि जों ओंखारगोन खोमसिनि बिखा सिंखावनानै, हानजा जुथिनानै नोंसोरनि मैहुर खालामनो। गद' मोदाय, सियाल, हायेना, भाम्पायर, लांसुनिया नागारनाय नङा सासेबो। गुफुर जोगां गस्ला सिंनि हांगार गोरबोनि बिगोमाफोर, नोंसोरबो हुसियार हुसियार, हरा दा जोंनि दखलाव। मोनानि डिउटि खालामग्रा डाक्टर नार्सफोर, इउनिफर्माव आइजो पुलिसफोर, कल सेन्टाराव मावनाय सिख्लाफोर, रेस्टुरेन्टनिफ्राय गिदिंफिननाय वेट्रेसफोर, बिसोरनि दखलावमोन हरा। बिसोरनि दखलावखामोन हरा। निर्भया, तिलोत्तमा आरोबाव गोबां। राजथावनि नङाब्ला भुमका, बागमारा, उन्नाव, हाथ्रास, कामदुनि, मणिपुराव गामि, फारा, नोगोर, सोहोर, खना खनला जेरावबो जिनाहारि जानाय। खुद्रिनायजों खौसेयै हरनि बिखा गोमखांहोगोन, राजा लामानि खोमसिखौ खारहोगोन। साखिख'गोन, जांख्रिगोन, सेरथेजानाय गारां उदां खालामगोन। अजदनि सम दा गैलिया। आखाइ हमै हमै ओंखारबोबाय हनै राजा लामायाव। बे बिग्रायनाया न्याय आरो बिसायनायनि। दावहाया जादों आइजो मोनथाय सेख'नायनि, हरखौ दखलाव लाबोफिननायनि। खोमसिखौ जों दा गिथारलिया, जों हारसिं नंलिया। हरा थागोन जोंनि दखलाव, गोदानै लिरगोन जों हरनि सल'। गुरै एम नागारनानै दिहुनगोन मिसिल। रैखागिरिया रैखाथि होनो हायाब्ला जोंनो दैगोन रैखाथिनि हाथियार। जोंनि गोदोनाखौ माबोरै सेबथेयो नायनि फै, गोलाव आसिगुरजों माबोरै बेदर हुरख्लाबो नायथारनि फै। सिख्लाफोर, हरखौ दखल खालाम। आइजोफोर, नोंसोर सिरि मोनदो। हरा आंनि, हरा नोंनि। सिख्लाफोर, हरखौ दखल खालाम। आइजोफोर, नोंसोर सिरि मोनदो। हरा आंनि, हरा नोंनि। आरो दखल खालामनो दाहोथार जोंनि देहा। एसेनोसै। गोजोन